गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं हाथियार लाखिना गोदान आफादजों लोब्बा थानायनि दायाव पुलिसजों हमजानाय दावराव देख्रेब नार्जारी, हितेश बसुमतारी आरो बिक्रम दैमारिया जामिन मोनबाय। बिसोर साथामखौ पुलिसआ थांनाय माखासे दाननि सिगाङाव बायदि आयेन बेरेखा खामानियाव लोब्बा थानायनि दायाव एबा फोरमानजों हमनाय जादोंमोन आरो माखासे सम क'क्राझार जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन। नाथाय जोबथायाव बिसोर साथामखौ जामिन मोनबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। जेलनिफ्राय गबोनायनि उनाव दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंदों, जोंखौ नंखाय दायाव फान्दायनानै जेलाव सोनाय जादों आरो सोरनिबा नखरखौ दंस' खालामनो नंखाय दायाव फान्दायनानै दायनिगिरि खालामना जेलाव हरनाय जादोंमोन। लोगोसे बिथाङा बुंबावदों, जोंखौ रायजोफोरानो मिथिखायो दायनिगिरि नंगौना नङा, बेवहाय जों गावखौनो फोरमान होनांगौ साना। बेयो नंखाय फान्दायनायसोमोन होनना दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा बुंबावो। लोगोसे आरो बिथाङा बुंबावो, जों जेलाव थादोंब्लाबो जेबो खस्थ' मोनाखै आरो गोबां जेलाव थानाय सुबुंफोरजों मिलायना थानायजों लोगोसे जोंनि NDFB बिथांमोनखौ लोगो मोननानै बिथांमोनखौ मटिभेट खालामदों आरो ड्राग्स जानानै जेलाव थांनाय लाइमोनफोरखौ जेलनि सिङावनो गोबां बुजायनानै समायखिराबो लाहोदों होननानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा गुवारै फोरमायना होदों। अदालगुरि जिल्ला एबसुनि बानजायनायाव हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारनानै फिनजाथाइ होदों। मख'नो गोनांदि थांनाय 7 एप्रिलखालि अदालगुरि जिल्ला मुदैबारि बियाब आरो खैराबारि बियाबाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो UPPL दोलोनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर'खौ लाना BPFनि सुबुं सांग्रांथि मेलाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां सोंखारिदोंमोन आरो बुंदोंमोन, दानि BTR सरकारखौ एबसुआसो सालायगासिनो आरो एबसुआनो UPPL आरो UPPLआनो एबसु आरो UPPLआ मुङावल' होननानै गोबां सोंखारिदोंमोन। बेनिनो फिनजाथाइ महरै उदालगुरि जिल्ला एबसुआ खुद्रिसारना हाग्रामा महिलारिनि मुसुखा सावनाय हाबाफारि लानानै गोख्रों फिनजाथाइ खालामदों। तामुलपुरनि दाब दाब जायगायावनो जौगाथायनि खामानि मावनो अन्थाइ खाम्फा गायसनदों BTRनि चिफ प्रमद बर' बिथाङा। लामा हान्थिनायनि राहा, दालां बानायनाय, फरायसालि फाहामथाय बायदि खामानि मावनो सानसेयावनो गोबां जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों प्रमद बर' बिथाङा। तामुलपुर बियाबाव फैगौ 2 बोसोरनि गेजेराव 300 किल'मिटार लामा बानायनायनि खामानिखौ मावफुंगोन होननानैबो खोथा होयो। बेजों लोगोसेनो कुमुरिकाटायाव मोनसे अडिट'रियाम हल गायसननाय आरो भारत-भुटान सिमा साखाथिनि जायगायाव समायना दावबायथिलि, लावखार ओंखाम जाग्रा जायगा बानायनो थांखि लानायखौ रायजोफोरनो मिथिहोयो। भारतनि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ सुख'ई 30 MKI फाइटार उरां जाहाजाव गाखोनानै नायगिदिंदों। हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ मैया एबा 8 एप्रिलखालि आसामनि तेजपुर एयारफर्स उरां जाहाज गाथोनाव सुख'ई 30 MKI फाइटार उरां जाहाजाव गाखोनानै मोनसे जारिमिन सोरजिदों। मख'नो गोनांदि हादरगिरि द्रौपदी मुर्मुआ इन्डियान आर्म फर्सनि सुप्रिम कामान्डारजों लोगोसे उरां जाहाजाव गाखोनानै 30 मिनिट समसिम बुरलुंबुथुर आरो तेजपुर बेलेजों लोगोसे हिमालयनि समायना नुथायखौ नायगिदिंदों। आसामनि कंग्रेस दोलोनि 3 MLAफोरा दोलो एंगारबाय। आसामनि कंग्रेस दोलोनि 3 MLA फारियै करिमगन्ज साहा एसेम्ब्लि बियाबनि MLA कामालाक्किया दे पुरकायास्थ, खाथिगड़ा एसेम्ब्लि बियाबनि MLA कालिल उद्दीन माजुमदार आरो बरकला एसेम्ब्लि बियाबनि MLA मिसाबुल इस्लाम लस्करआ कंग्रेस दोलोखौ एंगारबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे 3 MLAफोरनि हरखाबै दोलो एंगारनाया कंग्रेस दोलोनि थाखाय मोनसे गिदिर जेंना सोमजिहोदों। भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ चेन्नाइ एयारपर्टनि निउ इन्टिग्रेटेड टार्मिनेलखौ बेखेवदों। मैया एबा 8 एप्रिलखालि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ चेन्नाइ एयारपर्टनि निउ इन्टिग्रेटेड टार्मिनेल बिल्डिंखौ बेखेवनानै होबाय। बे चेन्नाइ एयारपर्टनि गोदान टार्मिनेलआ गेदेर नोगोराव आरो गासै तामिलनाडुनि नोगोरफोरखौ गोबां मदद होगोन होननानै गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ मोनसे टुइटनि गेजेरजों फोरमायदों। आसामनि बिहु मोसानायखौ गिनिस वर्ल्ड रेकर्डआव सोसननो थाखाय
फैगौ एप्रिलनि 14 अक्ट'आव गुवाहाटीनि सरुसजाइ स्टेडियामाव खुंनो गोनां हाबाफारियाव दिन्थिफुंनो थाखाय आसामनि गासै जिल्लाफोरनि सा 100 जन मोसाखावरिफोरा भारतनि गाहाय मन्थ्रि नुजाथिफैगोनाव दिन्थिफुंहैनो थाखाय रिहार्सल खालामनायखौ क'क्राझार जिल्लायाव आसामनि मन्थ्रि नन्दिता गारलसाया नायगिदिंफैदों। बे हाबाफारियावनो बाहागो लाफादों 30 नं सानजा क'क्राझारनि एमएलए लरेन्स इस्लारि आरो 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी, बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जिहारि आरो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथांमोना बाहागो लायो। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामनानै गालांदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय एसबि रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।